Hello लोगोफोर नै आं दिनै मोनसे भिडिअ लानो नागिरदों स' लोगोफोर मा भिडिअ नोंथांमोन आं देखायबाय थानांगोन दे जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोबा नायलांबाय थानो हागोन लोगोफोर आङो मानि थाखाय भिडिअ लादों बेखौ देखायलांगासिनो दे लोगोफोर नै मैथा सायदों आयं ना ओमफ्राय सोरनि मा दिनै मा खाना मा जानायनि अख्रांनि हेपि बार्थडे औ अख्रांनि बार्थडे बिसौनि मैथा एरि सायगासिनो नै नाथुर होलायगोन नाथुर होलायगोन थाइबें साग देखायगोन ना आयं देखायलांबाय थागोन मैद्रु थारुन दाउ देखायनो दे आयं बावनो संगोन ना मायावथो संगोन ए हरिजाय ना मैगं सुदों कफि लाब्रा ना कफिखौ थारुनजों दाउजों अखाया ना माथो अखा खोरोमलायदों बाव संगोन ना अदाब बानायगासिनो मा संग्रोदों इयाव मा संग्रोदों आं एवदों लाब्रानि ए आलु लाब्रा कफि दाउखौ खावसे संबाय नामा बेयाव बैयो मा ओंखाम ए मा खादों थुलसि बिलाइ ना आंहाबो थुलसि बिलाइखौ लांनांगौहाय आब' बेगरा राथ'वाखै दा बेगर जाबा लांनो हागोन ओमफ्राय थुलसिखौ लाङोबा मोनसे जोंना हिन्दुआव नियम दङ फैसा थाइसे होलांनांगौ थाइसे बा थाइनै बिदि आरो जागोन दे ओमफ्राय नैबे बार्थडे दिनैहाय बिनि फिसालानि आब'नि फिसालानि बार्थडे दङ बेसेबां बोसोर जाखोथाय आब' दिनैनिफ्राय 11आव हाबसिगोन आरो दा बिनिनो संनाय खावनाय लाहार फाहार भगबानाव नाम लानोसै दे आब' दे दा नुलांबाय थागोन दे ना मा होनो दाउ बेदर आलु होसै ना जाबायना बेनोसै अमा बेदर संग्राया नै दे एर जेबो नङा दे एर नङा दा खालारावबो नोंखौ एरनायखौ माने जा साइज एरदोंना नोङो बेखायनो दा खालारावबो होगोन आङो दे अमा संग्रा बिजु भाइ जोंना